हाय लोगोफोर, जोंहा नै दिनै गामियाव मिटिं दङ। स्कुलावहाय गुनारसग फरिखानि गामियावहाय सांग्रांथि मेल लादों। सांग्रांथि मेलनि एसे सावरायनाय खोनासंनोसै, नायनोसै माबायदि जादों। नो हाय बोरो हाय अखाबो खोरोमबाय माथो, सान्दुंआनो गैया माथो। मिटिंआव थांनि, मिटिं एसे खोनासंना फैनोसैलाय। सानफ्रामबो बेरायनाय आरो आंना, बेरायनाय न'आवनो सानसेबो थानाय जाखाया, सानफ्रामबो बेरायनायल'। बेयो स्कुलनि बाउन्डार, ओरैजाय नैबे अंगनबादिनि स्कुल बेयो। बेखौ मानो बिदि खालामजोबखो नोंसोरो? नै बेफोरो बेयो प्रेसिडेन्ट एसएमसि माने स्कुल मेनेजमेन्ट कमिटि माने स्कुलखौ दैदेनलांनायाव माखासे समाजनि मदद नांगौ जायो। दा बेयावनो सरकारा मोनसे नियम बानायना होखादों। बेयावहाय जोंना कमिटि थागोन। जोंनि बे स्कुलनिनो बे फरायसालिनि एसएमसि प्रेसिडेन्ट बिथां बसुमतारी आरो बेयाव नुजाथिनो हानाय बे गामिनिनो गामिफोरा ना सेरेन्द्र बसुमतारी आरो सिडिएसनि वार्कार दंमोन सारा दङ नामा? हाबसुंबायसो वार्कार स्कुलनि थाखाय मावदोंना मावाखै बे नोंसोर नायबिजिरनांगौ। माने मोजां सावरायलायनायनि गेजेराव आरो माने मदद होलायनायसो। दा बबेबा जायगायाव जों नुयो माने गामिनि मानसिजों स्कुलनि मानसिफोरजों मिलायलायै बेफोरबायदि जानो नाङा। माने आंनि एक्सपिरियेन्सआव आं बुंनाय जादों। ओंखायनो जेनेबा बायसान्स एखमबा समाव मानसिनि देहाथ' लोमजालु साजालुबो जानो हागौ। एखमबा समाव सोरबा मास्टारा लिभ लानांगौ जानो हागौ। बे समावथ' जोंना गथ'फ्रा मास्टारखौ मोननाय नंला, नङा होमबा? सापज बेयाव साथामल' नङा होमबा? बेयावबा सासे लोमजाबाय, 1 मास 2 मास बिदिनो बेराम जानानै थाबाय बायसान्सनि ना। ओमफ्राय दा बेयावथ' जोंना क्लासआ खमाय जानोसै। दा सानैजों मोजाङै फोरोंनो हानाय नंला। बे समाव जोंना एसएमसिआ मा खालामनो हायो? जुदि गामियाव सोरबा गोरों गोरा बे स्कुलाव फोरोंफिननो हानाय सोरबा दङ नामा? स्कुलनि थाखाय मावदोंना मावाखै बे नोंसोर नायबिजिरनांगौ। माने मोजां सावरायलायनायनि गेजेराव आरो माने मदद होलायनायसो। दा बबेबा जायगायाव जों नुयो माने गामिनि मानसिजों स्कुलनि मानसिफोरजों मिलायलायै बेफोरबायदि जानो नाङा। माने आंनि एक्सपिरियेन्सआव आं बुंनाय जादों। ओंखायनो जेनेबा बायसान्स एखमबा समाव मानसिनि देहाथ' लोमजालु साजालुबो जानो हागौ। एखमबा समाव सोरबा मास्टारा लिभ लानांगौ जानो हागौ। बे समावथ' जोंना गथ'फ्रा मास्टारखौ मोननाय नंला, नङा होमबा? सापज बेयाव साथामल' नङा होमबा? बेयावबा सासे लोमजाबाय, 1 मास 2 मास बिदिनो बेराम जानानै थाबाय बायसान्सनि ना। ओमफ्राय दा बेयावथ' जोंना क्लासआ खमाय जानोसै। दा सानैजों मोजाङै फोरोंनो हानाय नंला। बे समाव जोंना एसएमसिआ मा खालामनो हायो? जुदि गामियाव सोरबा गोरों गोरा बे स्कुलाव फोरोंफिननो हानाय सोरबा दङ नामा? जोङो गथ'खौ मुखस्थ' लाबोनानैल' जाया, लेखा फरायनानैल' जाया। बेयो मा जानांगोन? स्किल जानांगोन, सोलो गोरों जानांगोन, आखाइजों मावनो रोंनांगोन। दा ओंखायनो आरो नैबे टेक्न'लजि फैबाय। टेक्न'लजियाथ' थाखासिगोन, मबाइल, लेपटप, इन्टारनेट बेफोर थाखासिगोन। बे जोंनि जिउनिफ्राय मालाबाबो जानगाराव थानो हाला। खिन्थु दिनैनि दिनाव जिहेतु बे बुस्थुआ गोदानै फैनाय नङा होमबा? नैबे जोङो कर'ना बन्द समावनो जों बुहुत मिथिबाय जे जोङो बे टेक्न'लजिखौ बाहायनो थाखायनो जों बेसेबां माने फैनानै थानांगौ, नङा होमबा? सापज सोलोंनायनि खेत्र'आव जोंहा अनलाइन फोरोंनो हानायनि मोनसे सुबिदा दङ, नङा होमबा? कलेजफोराव बा बिदिनो
जायफोर प्राइभेट स्कुलफ्रा गासिबो माने फेसिलिटि दंजोबो बयनावबो मबाइल लेपफोरा दङ मास्टारफ्राबो फोरोंनो गोरों अनलाइन माब्रै फोरोङो मबाइलखौ माब्रै बाहायो गासिबो रोंजोबो मास्टाराबो रोंगौ गथ'फ्राबो रोंगौ आरो बिसोरनि न'खरफ्रा गासिबो नांगौ होजोबनो हायो होमबा बिसोरबो मालाय बिंदास फरायगासिनो दङ फरिखायाबो जागासिनो दं खिन्थु जोंनाव मा जाहैबाय जोंहा नांगौ बायदि बेसादबो गैया जों मबाइलबो बायनो हायाखै नङा होमबा आरो मबाइल दंबाबो जोंना फोरोंगिरिफ्रा नांगौ बायदि जे अनलाइन क्लासखौ माब्रै लायो वाट्सएपखौ माब्रै खालायो ग्रुपखौ माब्रै खालायो आरो जोंना डिग्री स्टकबो मोनखादों बे डिग्सा जाहैबाय मोनसे अनलाइन फ्रि बेखौ भारत सरकारा अनलाइन क्लास लानो थाखाय बे डिग्साखौ बानायना होदों दा बे डिग्साखौ मा खालामनांगौ जों गार्जेनफ्राबो फरायसाफ्राबो आरो फोरोंगिरियाबो बे डिग्सा वेबसाइटआव हाबनानै जों गासिबो बिजाबाव जा बुस्थु दङ थाखो सेनिफ्राय क्लास 12 सिम फ्रि मोनजोबगोन रायजोफ्रा जा फैदों जानाय लोंनाय खालामनो बेखौ सिगाङाव होननानै थांदो आरो जाखांथ' मिथिबाय जानाय लोंनाय खालामदो आं खाजासिनखा औ गोगोम जायो आं गोजाननिफ्राय फैदोंना इस्लामखौ खाथिनि गोजाननिफ्राय फैदो आंनो आबै हौवानि खाथियाव थांदोंमोन दे फोजोबथ'बाय